खुलुमबाय बे समाव मोनसे गिदिर रादाब सुबुंखान्थि साननि सिगां सनितपुराव ग्रेनेड आरो डेटोनेटर बोखांनो हादों मिथिनो मोननाय बायदिब्ला आसामनि सनितपुर जिल्लानि धेकियाजुलि पुलिस थानानि सिङाव थानाय हुग्राजुलि गावआव शनिबारनि फुङाव अपारेशन खालामनानै बेरफ्रुग्रा बेसाद आरो बेजों सोमोन्दो गोनां बेसादफोर बोखांनो हादों आसाम पुलिसा सुबुंखान्थि सान फालिनायनि सिगां रायजो नाङैनो सांग्रांथि होनायखौ बांहोनायजों लोगोसे रैखाथि राहाफोरखौ बांहोदों जायखिजाया गाज्रि जाथायफोरखौ होबथानो थाखाय लामाफोराव गले गले नायबिजिरनाय आरो गोबां मावथिफोरखौ थिसननायजों लोगोसे गोबां राहाफोर लानाय जादों आसामनि सनितपुर जिल्लानि धेकियाजुलि पुलिस थानानि सिङाव थानाय हुग्राजुलि गावआव शनिबारनि फुङाव अपारेशन खालामनानै बेरफ्रुग्रा बेसाद आरो बेजों सोमोन्दो गोनां बेसादफोरखौ बोखांनो हायो सुलुंनि बायदिब्ला बमा फज'नायाव बाहायजानाय गंबा हेन्ड ग्रेनेड गंथाम डेटोनेटर आरो गुबुन मुवाफोरजों लोगोसे बेरफ्रुग्रा बेसादफोरखौ बोखांनो हादों मावख'आरिफोरा फोरमायदों दि दावहायाव बाहायग्रा बायदि बेसादफोरखौ हायाव फबनाय मोननाय जादों बेनि सिगाङाव गोजौ आसामनि गोबां जिल्लाफोराव रायजो पुलिसा लामा बास टार्मिनेल आरो हाथाय बाजारफोरनिफ्राय नागारजानाय गारिफोरखौ बोखारनो थाखाय मोनसे गुवार हाबाफारि जागायदों थांनाय माखासे सानफोरनिफ्राय रैखाथि गोहोआ जाथावना खैफोदफोरखौ बाङाइ खालामनो मोनसे गुवार नाजानायनि बाहागो महरै गोजौ खैफोद गोनां जायगाफोरनिफ्राय दाबि खालामजायै गारिफोरखौ सांग्राङै बोखारगासिनो दङ बेजों लोगोसेनो जायखिजाया बेरफ्रुग्रा बेसादफोरनि थाखाय मोजाङै नायबिजिरनो थाखाय स्नाइपार डग्सफोरखौ थिसननाय जादों मावख'आरिफोरा बुंदों दि बे हाबाफारिनि थांखिया बेरफ्रुग्रा बेसादफोरनि थाखाय जाथावना थाखुमानाय जायगाफोरखौ फोजोबनाय आरो रायजो राजानि रैखाथिखौ रोखा खालामनाय खुलुमबाय बे समाव मोनसे गिदिर रादाब सुबुंखान्थि साननि सिगां सनितपुराव ग्रेनेड आरो डेटोनेटर बोखांनो हादों मिथिनो मोननाय बायदिब्ला आसामनि सनितपुर जिल्लानि धेकियाजुलि पुलिस थानानि सिङाव थानाय हुग्राजुलि गावआव शनिबारनि फुङाव अपारेशन खालामनानै बेरफ्रुग्रा बेसाद आरो बेजों सोमोन्दो गोनां बेसादफोर बोखांनो हादों आसाम पुलिसा सुबुंखान्थि सान फालिनायनि सिगां रायजो नाङैनो सांग्रांथि होनायखौ बांहोनायजों लोगोसे रैखाथि राहाफोरखौ बांहोदों जायखिजाया गाज्रि जाथायफोरखौ होबथानो थाखाय लामाफोराव गले गले नायबिजिरनाय आरो गोबां मावथिफोरखौ थिसननायजों लोगोसे गोबां राहाफोर लानाय जादों आसामनि सनितपुर जिल्लानि धेकियाजुलि पुलिस थानानि सिङाव थानाय हुग्राजुलि गावआव शनिबारनि फुङाव अपारेशन खालामनानै बेरफ्रुग्रा बेसाद आरो बेजों सोमोन्दो गोनां बेसादफोरखौ बोखांनो हायो सुलुंनि बायदिब्ला बमा फज'नायाव बाहायजानाय गंबा हेन्ड ग्रेनेड गंथाम डेटोनेटर आरो गुबुन मुवाफोरजों लोगोसे बेरफ्रुग्रा बेसादफोरखौ बोखांनो हादों मावख'आरिफोरा फोरमायदों दि दावहायाव बाहायग्रा बायदि बेसादफोरखौ हायाव फबनाय मोननाय जादों बेनि सिगाङाव गोजौ आसामनि गोबां जिल्लाफोराव रायजो पुलिसा लामा बास टार्मिनेल आरो हाथाय बाजारफोरनिफ्राय नागारजानाय गारिफोरखौ बोखारनो थाखाय मोनसे गुवार हाबाफारि जागायदों थांनाय माखासे सानफोरनिफ्राय रैखाथि गोहोआ जाथावना खैफोदफोरखौ बाङाइ खालामनो मोनसे गुवार नाजानायनि बाहागो महरै गोजौ खैफोद गोनां जायगाफोरनिफ्राय दाबि खालामजायै गारिफोरखौ सांग्राङै बोखारगासिनो दङ बेजों लोगोसेनो जायखिजाया बेरफ्रुग्रा बेसादफोरनि थाखाय मोजाङै नायबिजिरनो थाखाय स्नाइपार डग्सफोरखौ थिसननाय जादों मावख'आरिफोरा बुंदों दि बे हाबाफारिनि थांखिया बेरफ्रुग्रा बेसादफोरनि थाखाय जाथावना थाखुमानाय जायगाफोरखौ फोजोबनाय आरो रायजो राजानि रैखाथिखौ रोखा खालामनाय नोंथांनि जिउआव जायखिजाया खामानियावनो हेंथा नुजाथिदों नामा गोब्राब नाजासेयावबो जिउआव जाफुंसारनायखौ मोननो हायाखै नामा जुदि नोंथाङा बेफोर बायदि जेंनाफोरजों मोगा-मोगि जानांदोंब्ला बे खेबनिफ्राय जिंगासिनांगौ गैलिया मुलुग दरबाराव तन्त्र मन्त्रनि थाखाय बयनिख्रुइबो मुंदांखासिन थावनियानो जादों मायांखौ साधु बिद्यानि रायजो होननानैबो मिथिनाय जायो बे मायांनिफ्रायनो तान्त्रिकनि सोलोंथाइ लानानै फैदों मुंदांखा रबि कबिराजा बिथांनिफ्राय नोंथाङा नोंथांनि जिउनि गासिबो रोखोमनि जेंना जेंसिफोरखौ सुस्रांनानै लानो हागोन बिसि फिसायनि गेजेराव जेंना गोसो थोनाया गारनानै थाङोब्ला लाबोफिननाय जुलिनि जेंना साख्रि मोननो हायै हा हु धोन सम्पथिनि जेंना बायदि बायदि जेंनानिफ्राय उदां जानो एबा सुस्रांनानै लानो थाखाय नोंथाङा दिनैनो दानो जगाजग खालामनो हागोन रबि कबिराजखौ जगाजग खालामनो थाखाय मबाइल नाम्बार 7099193841 एबा 7086047381 आव कल खालामनो हागोन